Ini para night talk sing tong sama amo bagi kisi kholan khale daiti basabu ruchi gonchi ka kisi ko bang mase heto खिचड़ी खोल मन बाल्टी सामा हाके तो से आमा खोल टंसी का है ताबके खिचड़ी सना लाइने सना बाय मन परे फुनुक सिने नरंगना उले सना बाय है सुइसिना लाइबा थाव ले जिनि खिचड़ी जों आमा बाय खोलनाय माने गोबां मा हा वाय आइस्ट्रिस्ट्रि बासाय थां खोलनाय लामा गान्दार सिंगा दान ग्रिल खानाय दं बांखौ गोबां मासे बां मानि सिटिकन थाव कतन थाव जायगा आंखो दाबक आमा बाय कायसा जागा थांनाय नाय दंलायबो हिंखे रंना फुनंनाय जोंबाल थांनाय हिंखे गबाय मालायसिने रकबाय बै रेडिं बाय मालाय हान रकबाय दाबक जों थांनायसिने आमा बाय आरे नि बुमा थैमानि बनिहि आता केस्रा दखानि संगे खायमाने हिंखे बाय फाजा हिंखे थांलायनाय दाब आं बाय आमा थानाय हिंखे बाबा हिंखे तो थांया बाबा हिंखे अमहाय सबाव बसाया बनि रुगि दं मानि बाङै बजाय मिया ले आमा बाय आं सलाय आमा आं हाले आमा बाय सल्लो दे सल्लाय नागे ताकतै मासा फाय दं बन बाहानगजो ओय रे ततय गसा ले अमका आमा का बाय ततय गसा बि बाहानग सलाय दे कमेन्ट खाय साबाय दे ताबके लामाबो हिंलाय दंलाय गांदा सिसालिया और किसी नि पारा दुकान ले ले नुंजांनाय दुकान पाइना अनि बाबा वातै सिवाजा गोबां मा हायबसे कमप्लाइस दं गिर्जा खाय दंबाय Ani vlog on ka lom ka ni bu phayong nai sing le yang o khiyong yang hai handi hai o khiyong sala eh ko na ko yang kemai choi tong ताबक हिंखे आं न सफाय हा हिंखे दादा संनिबा आं आसु भिडिअ खायमालिया बरक फायनाय रक न थान्दा रक खालायला हा हिंखे yang ba हिंखे आहिन खायमालिया हिंखे जेसगांगो खायमाने आसुक सिं स्ने काहां कस फुनुंगालिया बो किसमसा आसुक सिं सिबो नि ब्लॉग आसुक न सिनाय आनि हिंखे